नोंसिना फैनो हायोमोन ओरैनो ओरै बे आथिं सुदों औवा बारिथिं थांनांगौमोन आं एसे स्कुलाव साइस नुथारदों ओइ दंफां बारिखौ बेजोंनो दहाय माबानाय बायदि फै उल्थालाव थांफिनदोंमोन मिन्थिया दंफां बारिखौ साफा नुथारदों बांनायनानै नै ने साइस नुथारदों जि साइस नुदों आयै आयै नै ओइ थादो ए साइस नुथारदों नंगौ थुल थांदांनो थौ थाबायलां बै साननि माबाखौ मोजां नुदों थांबायथ' नै साना जाबाय थाबायनायाबो गेद्दा गुदि थाबायलाबायोब्रा जाबाय